बेसेबांबा हरसिम सिरि मोनना थाग्रा हुदा दंमोन आंहा। बेसेबांबा हरसिम सिरि मोनना थाग्रा हुदा दंमोन आंहा। अब्लाबो सिरि मोनोमोन अखानायै फुंबिलियाव नोंनि गोदै राव खोनाब्लानो। थारैनो समा गासैखौबो सोलायमारो। मानसिफोरनि मोजां मोननाया गाज्रि मोननायसिम गुस्लायलाङो मिथिस्लाबाजासे। आं मिथियामोन नोंनि अनथावथाव मोखाङाव सारा बुहुमानो थाखोमाना दं होनना। आं सिमाङावबो सानाखैमोन नों गैजायि बे जिउआ लाथिख'जों बिलिफां जालांगोन होनना। बे गेलेमनो रोङै गुवार अख्रांजों नोंखौ रुजुयोमोन आं। बेनो आंनि देरसिन गोरोन्थिमोन जानांगौ। नों अख्रां जानो हाया। औ, नों अख्रां जानो हाया माब्लाबाबो। नोंथ' मोफ्लामगासे बारहुंखासोमोन जायहा जेबो थांखि गैयामोन। खालि गोरबोखौ सिमब्रेलांग्रा फोजोबस्रांनायनि मोनसे खौरांल'मोन। जिउनि बुब्लिया रावनिबो थाखाय नेनानै थाया। सोर मिथिनो नोंनि थाखाय सोर नेगासिनो दं। जिउनि जोबथा बुब्लियाव जेब्लाबो मिनि मिनि बिदाय लानांगौनो, नङाब्ला गोरबोनि हाबिलाफोरा आद्रा थालांनोबो हागौ, जाय आद्राथियाव दिनै आं नांथानानै दं। नोंखौ गोजोन होनो थाखाय जानांगौ आंहा जेबोआनो गैयामोन। दिनै बुंगोन आं, खालि मोजां मोननाय आरो गोसो थोनायजोंल' संसारा सोलिया। मानसिनि हास्थायनाय हास्थायै, लुबैनाय लुबैयै, मोजां गाज्रि बेफोर गासैबो मोन्दांथिफोरजोंसो मोनसे जिउ, मोनसे संसार। नोंनो बुंलाय, नोंजों बाबेन होनाय रोजाबां गोसोखांथिफोरखौ आं माबोरै हुखोमोरनो? नों दा आंनि रेबगनजों महर मोननाय खाखोरनि सैनाय। नों मिथिगौना आंनि आंगोसिन सोदोबफोरा नोंनो। जानो हागौ आंनि जिउआव नोंनि आगानफोरा ओंथि गैया, अब्लाबोदि नों जायख्लं जाना जोंबाय थायो आंनि बिखायाव आरो अरायबो जोंबाय थागोन। दाबो आंनि फुंफोरा नोंजोंनो जुरियो आरो हरफोरा बिदियैनो बाबेनलाङो जेरै दा बाबेनदों। माब्लाबा आंनि मेगनाव अखा जाना बोहैयो दुखुनि दुंब्रुद मोदै। जोबोद खस्थ' मोनो मिथिबायना। नों मिथिया जानो हागौ आंनि खन्थाइनि सोदोबफोरा नोंनो, जेराव आंनि जिउआ जिरायनानै थायो।